बिथाङा एनअसि हरनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला जों फरायसाफोरा देरसिननिफ्राय देरसिन डेम'क्रेटिक भाबै सोमावसारलांबाय थागोन। रादाब नायगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आङो UN ब्रह्म कलेजनि बारग' फरायसा, लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे कारेन्ट स्टुडेन्ट। मैयासो ससियेल मिडियायाव बिटिसिनि चिफ हाग्रा महिलारि सारा मोननैसो आननेसेसारि खोथा बुंलांनायनि सायाव आं बिनि हेंथायैनो फंनैसो बुंनो सानदों। बिथाङा बुंदोंमोन दि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्टार, लोगोसे जयेन्ट रेजिस्टार आरो बेजों लोगोसे क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्टार बिथांमोना फरायसाफोरनि बिटिसि सेक्रेटारियेटआव गाग्लोबनायाव लोब्बा दं एबा थुलुंगा होदों होननायनि सायाव जों गोबां दुखु मोननाय फोरमायदों, जों गोबां निन्दा खालामो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बिथांमोनखौ थाबैनो रिलिज होनाय जागोन। बिथांनि बे आननेसेसारि मोनसे गनायजाथावै आनडेम'क्रेटिक बाथ्रा बुंनायनि सायाव जों गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बिटिसिनि सासे मुरुब्बि एबा राजा जानानै बोरै बिदि आनडेम'क्रेटिक मारै गनायजाथावै बाथ्रा बुंबाय थानो हाखो? बिथाङा जा गोसोआव फैयो, जा सानो बेखौनो बुङो नामा? बियो बिथांनि मोनसे आखुथाय जालांबाय नामा? बिथाङा हारिनि डेम'क्रेटिक बायदियै गासै हारिखौदि अनसायनांगौ, गावनि फोरजाफोरखौदि समानै अननांगौ, बिथाङा बिनि सायाव साननायानो गैला नामा? सोरखौबा मोजां मोननाय, सोरखौबा गाज्रि मोननाय, बेजों लोगोसे बिथाङा जेब्लाबो नेगेटिभ, सोरखौबा पार्सनेल एटेक खालामो, सोरखौबा गाज्रि मुं सुयो। बिथांनिनो बे गासिबो खामानि नामा? बिथाङा सिगाङाव बुंदोंमोन बिटिसि सेक्रेटारि गाग्लोबनायाव सोरखौबा एबसुखौ दाय होदों, सोरखौबा संगठनखौ दाय होदों, सोरखौबा पलिटिकेल पार्टिखौ दाय होदों। नाथाय दा फैयै फैनानै सोरखौबा इउनिभारसिटिनि अफिसार, सोरखौबा इउनिभारसिटिनि लिडारफोरखौ दाय होदों। बे मोनसे गनायजाथावै मोनसे हाबा। बिथाङा बिदि पार्सनेल एटेक खालामनो नाङामोन। आरो जों खावलायो बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। लोगोसे बेखौ जुदि मावथारोब्ला जों डेम'क्रेटिक भाबै देरसिननिफ्राय देरसिन आन्दलन एबा रेलि जों लालांबाय थागोन। नांगौबा जों फरायनायखौ दोनथ'नानै बोसोरसेनि थाखाय जों फरायनायखौ दोनथ'नानै बे आन्दलनखौ लांबाय थागोन। माब्लाबाबो जों बे खामानिखौ जानो होआ। बिथाङा गावखौनो सासे नर्थ करियानि प्रेसिडेन्ट किम जं बायदि साननानै लायो नामा? बिथांनि बेबायदि साननाया जोंनि बे भारतनि डेम'क्रेटिक काउन्ट्रि, कनस्टिटिउसनेल डेम'क्रेसियाव बे माब्लाबाबो गनायजाथाव नङा। बिथाङा बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं सानो बिथाङा अबेबा दलद जिरायनाय थानाय समाव माबा मोनसे खामानि मावनो आन्दायनानै, माबा मोनसे खामानिखौ मावनो आन्दायनानै बिथाङा गावनि गोसो बायदि साननानै सोरखौबा गावनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय सोरखौबा पार्सनेल एटेक खालामनाय, सोरखौबा बखिनाय, सोरखौबा सोंखारिनाय, बिथांनिनो बे खामानि नामा? बे डेम'क्रेटिक भाबै खामानि मावनायाव बेबायदिया मालाबा गनायथाव नङा। जों मालाबा फरायसाफोरा बेखौ गनाया। आरो लोगोसे बेखौ बिथाङा जुदि गाव अख्रायै मावथारोब्ला जों बिटिसि सेक्रेटारियाव थांनानै जों फरायनायखौ दोनथ'नानैब्लाबो बोसोरसेखौ नांगौबा जों दोनथ'गोन, थेवब्लाबो जों आन्दलनखौ लांबाय थागोन। आरोबाव आं बुंबावनो सानो फरायसाफोरनि बिटिसि सेक्रेटारियाव गाग्लोबनायखौ बिथाङा नेगेटिभ नोजोरजों नायगासिनो। नाथाय फरायसाफोरा मानि थाखाय गाग्लोबदों, मानि थाखाय धरना होनो गोनां जादों, मानि थाखाय सोमावसारनो गोनां जादों, बिथाङा माब्लाबा बेखौ सानाखै। बिथाङा खालि नेगेटिभ माइन्डजों नेगेटिभ बुंगासिनो, नेगेटिभ सानगासिनो। बे गाग्लोबनायाव फरायसाफोरा सोरनिबा थुनज्लायनायाव गाग्लोबदों, सोरनिबा थोननायाव गाग्लोबदों होनगासिनो। नाथाय फरायसाफोरा गावनि मोननांगौ मोन्थाय, गावनि
राइट्स लिगेल राइट्सनि थाखाय फरायसाफोरा बेयाव गाग्लोबदों। माब्लाबाबो साननो नाङा दि सोरनिबा थुनज्लायनाय सोरनिबा थिननायाव गाग्लोबदों। बिथाङा दि बर' हारिनि थाखायनो सोमावसारदोंमोन, बर'नि सेपारेट स्टेटनि थाखायनो बिथाङा हाथियार दैनो गोनां जादोंमोन। नाथाय बिथाङा बेफोरखौ बावजोब्बाय नामा? बिथाङा बै समावबो गावनि लाबा-लाबनि थाखाय, गावनि लिडारशिपनि थाखायसो हाथियार दैदोंमोन नामा? बियो जोंनि फरायसाफोरनियाव साननो गोनां बाथ्रा फैबाय। मानि थाखाय बियो हाथियार दैदोंमोन? बिथाङा एनअसि हरनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला जों फरायसाफोरा देरसिननिफ्राय देरसिन डेम'क्रेटिक भाबै सोमावसारलांबाय थागोन।